बिराद सान्दुं गोसा नै गाइस हाजोआव थांनो नागिरदों आरोना माने फटक साफायनो ओरैनो फंबाय ओमफ्राय लोगो सासे दं आरोना बिसोरो ओरै लामा फारसे थांबाय दं आं ओरै थांबाय दं हाजोआव नायनोसै माबायदि फटक साफायनो हायो रं फुननानै फुननानै लाबोखानाय नङामोन ना इयो हाजो सायाव मोनफैबाय आरोना हाजोआव नै भिउआ नंदोंमोन आं सानो मोजाङानो जिनिसालाय কি Soknar gitu Ramtu Krishna mana itu reels mana ikan দোকানে খোলা নাছিলে চাগে ধুনি ন আমি ইয়াৰ লগ ইফালেহে সোমাব পাইছে ইফালেহে সোমাইছে আমি আগৰ ইফালেই সোমাইছিলে আমি